बेयाव खुलुमबाय नोंथांखौ आरो नोंथांनि चेनेल नायग्रा साफ्रोमनिसिमबो आं इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशन अफ आसामनि जानानै गिबि सिनथारावनो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोयो। जों बयबो मिथिगौ बावैसोनो जोङो पेपार कागज इलेक्ट्रनिक मिडियाफ्राव नुदोंमोन जे जायफ्रानाखि बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआवहाय इलिगेलि इनक्रस जानानै जोंनि ट्राइबेलनि हाखौहाय दखल खालामनानै बिसोरो इलिगेलि दङ बिसोरनि सायाव अनारेबल गुवाहाटी हाइकर्टनि अर्डार मथे माखासे इभिक्सन नटिस हरनाय जादोंमोन आरो बे इभिक्सन नटिस मोनखांनाय लोगो लोगो जोंनि बे थासारिया एसे दुंहाव जादों। ओमफ्राय नाथाय हठातनै दा बियो एसे सिरि जानानै दंथ'यो। बिनि जाहोना जाहैबाय थांनाय 26 तारिख सेप्टेम्बरनि 26 तारिख खालि मोनसे फाइनाल जाजमेन्ट हियारिं दंमोन। बेवहाय जोङो फाइनाल भार्डिक्टखौ मोननो हासिगौमोन। नाथाय बे दिनखालि सुप्रिम कर्टनिफ्राय माखासे उकिलफोर फैदोंमोन, माखासे माने इम्पर्टेन्स केस थानायखाय बिसोरो बिसोरनि केस माबानायावनो बे हाइकर्टआ सानसे सम लादों आरो बेयावनो जोंनि बे केसा फाइनाल भार्डिक्टखौ माने जोंनि हियारिंखौ लानो हानाय जायाखै। आरो दा बेखौनो नेक्स्ट अनारेबल गुवाहाटी हाइकर्टआ 21 नभेम्बरावहाय डेट लाफिनदों। जों आसा खालामो बे समावहाय माने बे फाइनाल भार्डिक्टखौ जोङो मोनगोन। दा खोथा जाहैबाय सिरि जानायनि खारना माने बयबो मिथिखायो हाजार सिखाव जा डाकाइत जा जायखिजाया जेसेबां अपराधियानो जा बयहाबो मोनसे लिगेल प्रसेस नांनायनि मोनसे बे जोंनि भारतीय कन्स्टिटिउसनावहाय आइन मथे बिसोरो मोनसे माने अबजेक्सन बा गावखौहाय बेदोषि दिन्थिनायनि मोनसे प्रसेसा दङ। दा बे हिसाबै जायफ्रानाखि इलिगेल इनक्रसारफोर बे जोंनि हायाव ट्राइबेल बेल्टनि हायावहाय इलिगेलि दंगासिनो दं, बिसोर इलिगेलखा, नाथाय अब्लाबो बिसोरहाबो मोनसे लामा दं बे हाइकर्टआवहाय माने बे जे इभिक्सननि सायावहाय बिथांमोना माने गावसोरनि मोनथाय बा माबा मोनसे बिनिफ्राय माबोरै बारग'नो हानो बिनि लामाखौ बिसोर नायनानै माने माखासे केसफोरखौ बिसोरो होथेदों आरो नैबावनो एसे प्रसेसा गोलाव जादों। नाथाय आं दिनै नोंथांनि चेनेलनि दारै बेखौनो जोंनि बे रायजो राजाफोरनो मोनसे मेसेजखौ होनो गोसो, बिसोरो जुदिबा केसखौ होथेदोंबाबो बे जोंनि फेभरावनो दङ, मानोना बिसोरो अलरेडि इलिगेलखा। आरो जेरैहाय चेप्टार 10 1886नि नियम मथे जेनाखि आसाम रेगुलेटिं एक्ट आसाम लेन्ड एन्ड रेगुलेटिं एक्ट बे मथे माने जोङो जुदि बे माखासे क्लजफोरखौ नायोब्ला जेरावनाखि बेयाव लिरनाय दङ सोरबा ट्राइबेला गावनि हाखौहाय नन ट्राइबेलफोरनो जुदि फानोब्ला बे फानग्रा ट्राइबेला बोसोरसे जेल जायो, ओमफ्राय लोगोसे 1000 थाखा बे जरिमाना होनांगौ। ओमफ्राय जाय नन ट्राइबेल मानसिया बे हाखौहाय बायनानै लायो बे थाखाखौबो बियो मोनफिना। दा एफाग्राब खारा नियम एफाग्राब आइन जोंहा दंसेयावबो दिनैहाय जों बाध्य जानानैहाय 2012 सननिफ्राय प्रदुप कुमार बरा बिथांजों लोगोसे जोङो केसावहाय इनभल्भ जानानै दं आरो दिनैसिम जोंनि सेस्था खालामनायावहाय अनारेबल हाइकर्टआ जोंनो खननै अर्डार होबाय आरो जों आसा खालामदों बे बारावहाय जोङो फाइनाल जाजमेन्टखौ मोनगोन आरो बे फाइनाल जाजमेन्टखौ मोनखांनायनि उनावहाय जोंनि जेनाखि 4 लाख बिगानि खाथि हा जेनाखि जोंनि बे बिटिसि ओनसोलावहाय इलिगेल इनक्रसारफ्रा आवग्रिनानै दं बेखौ जों मुक्त खालामनो हागोन होननानै जों फोथायो। थांनाय बाराव चिरां डिस्ट्रिक्टआव लावख्रिगुरि एरियायाव जों ट्राइबेलफोरखौ नैबे खुंथायाव थानाय रनजित बसुमतारी फरेस्ट बिभागा दिनै एभेक्सन खालामदों। दिनै नन ट्राइबेलफोरा जोंनि ट्राइबेल एन्ड बेल्ट ब्लकआवहाय दिनै हा दखल खालामना दं, बेफोरखौ होखारनो हायाखै। थ' बिनि सायाव मा बुंनो सानो? बेयो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। बेल' नङा, जोङो जेरानाखि बे बिजेपि सरकार फैयो बिनिफ्रायनो जों नुबोदों बिसोरो खालि इभिक्सनखौ सोरखौ खालामो थागिबिफोरखौल'। फर एग्जाम्पल गुवाहाटी, बिसोरो बिजेपि सरकार बिश्व शर्मानि सरकार जानाय लोगो लोगो गुवाहाटी नलपारा बिदिनो सिलसाखु ओमफ्राय बेफोरबादि जोंनि ओरैहाय बिटिसि ओनसोलावबो जोबोद फरेस्ट एरियाफोरनिफ्राय जोंनि मानसिफोरखौनो
ट्राइबेलफोरखौनो बिसोरो होखारदों बियो जोंनि थाखाय जोबोद दुखुनि बाथ्रा आरो जोङो सरकारखौ खावलायगोन माने बिसोरो स्पष्टीकरण मोनसेखौ होनांगौ बबे आयेनजों मा आयेनजोंहाय बिसोरो बिथांमोना बे जोंनि ट्राइबेल मानसि बर' हारिफोरखौहाय बेफोरबायदि बिसोर होखारगासिनो दङ मानोना इउएन रिप मथे इउनाइटेड नेशन्स डिक्लेरेशन अन द राइट अफ इन्डिजिनास पिपोल मथे जोङो थागिबिफ्रा जेराव थायो बियो जोंनि हा जायो आरो जों थानाय हाखौहाय जुदि सरकारनो माबा मोनसे बिसेस खारननि थाखाय नांथारगौब्ला बिसोरो मा खालामनांगौ सनमान सहकारे बे थागिबिफोरखौहाय मोनसे जायगायाव सेटेल होखांनानैसो बे हाखौ बिथांमोना इउटिलाइज खालामनो हायो दा बेबायदि लिरनाय दं आरो लोगोसे जोंनाव आयेनानो दङ फरेस्ट डिवेलार्स एक्ट एकर्डिं टु फरेस्ट डिवेलार्स एक्ट 2006 मथे जाय जोंनि बे थागिबिफोर ट्राइबेल मानसिफ्रा 2005 सननि 13 डिसेम्बरसिमहालागै जायहा जेराव फरेस्टनि हायाव दंमोन बिसोरो बे हाखौहाय थानो मोन्थाय दङ आरो मोनो जायहा बि 13 डिसेम्बर 2005 सननि 5 सनसिम दंमोन बेखौहाय खुनु प्रकारै सरकारा बे हाखौहाय बिसोरखौहाय बे हानिफ्राय होखारनायनि खुनु राइट्स गैया माने बे हाया जोंनि जाखायो दा बय जोंनि माने सोंथिया बेनो सरकारनि सायावहाय दा बबे आयेनजों मा आयेनजोंहाय बिथांमोना बेबायदि खामानिखौ मावबाय थादों जों नुबाय बहुद बिदिनो जाबाय ओमफ्राय आरो दा जों नुनाय मोन्दों ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि जायनाखि इलिगेल इनक्रचार बिसोरखौ होखारना मालायनो जोंनि गावनि मानसिखौसो फरेस्ट एरियानिफ्राय बिसोरो होखारगासिनो दं दा बिसोरो बिथांमोना बिनि क्लियारिफाइखौ जोङो होनांगोन जोंनो आरो जों बेखौ लुबैयो आरो जोङो नोंथांनि चेनेलनि दारै डिमान्ड खालामो रिकुवेस्ट खालामो खावलायो बेबायदि खामानिखौ जेन बिथांमोना मावा जुदि नंथारगौयैनो फरेस्ट डिवेलार्स एक्ट मथे बिसोर एभिक्सनखौ खालामोब्ला मानो खालि बर'फोरखौल' मानो खालि ट्राइबेलफोरखौल' नन ट्राइबेलफोर बिसोरनाथ' बे फरेस्ट डिवेलार्स एक्ट मथे बिसोरो 2005 सननि 13 डिसेम्बरहालागै बिसोरो जुदि बबेबा फरेस्ट हायाव दंब्ला बिथांमोना 3 डिकेड्स होनदों 3 डिकेड्स फरेस्टआवहाय 1 डिकेडखौ 25 बोसोर लायो दा बिसोरो 75 बोसोर थानायनि प्रुफ होग्रोनांनो हानांगोन अब्लासो बे हायाव बिसोरो थानायनि अधिकार मोनो नन ट्राइबेल्सफ्रा दा बिदि समावनो जोङो कुइसन खालामगोन दिनै बर'खौल' होखारदों दिनैहाय लाख लाख मानसिया बिसोरो रावबो 75 बोसोर बे हायाव जे बिसोर थाबाय बिनि प्रुफखौ होनो हानाय नङा जों मिथिगौ दा बिथांमोनखौ बिसोरो मानो दिनै होआ खालि मानो जोंनि बर'फोरखौल' होयो दा बे जोंनि थाखाय कुइसन ओमफ्राय जोंनि आरोबाव गुरैयै जोङो खावलायो आरो डिमान्ड खालामो बिदि खामानि मावनायखौ बन्द' खालामनांगौ गावनि मानसिखौनो बे गावनि बे बर'लेण्ड ओनसोलावहाय बिदि नासयनायखौहाय जोङो हयथ' जोंल' नङा गोबां दल संगठन आरो बे बर' रायजो राजा सहायनो हानाय नङा